भाबनानि बागै चीनी डेभेलपमेन्टनि बागै सामुंदां दङ সেই दलसा दङ वानसा रोख्लायनाय बोसोरखौ मा बोसोर रोख्लायगाब्ला सायमैया तबे आंनोरनो सानानै नायो जों सिलायरङै सबा खालायफ्रो उयागो ट्राम उयागो ब्राम खारिखाखायनो अनेक बर' खारि खुंलैया नरमनि ओ दिगेलेन गोबां मा खारका ओ बरकाथाल खारका बुराखानि खारका ओ जम्पु जला टाकार जला ओ गाबरदोन प्राय खारबे फाइल खार खिनान खारका आबसे ओ इंटरनेशनल ह्यूमन राइट्स डे 10 तारिख डिसेम्बर आ बुरीमा खाय बुफ्रो खाय 16 तारिख डिसेम्बर खाय बांग्लादेश नि विजय दिवस बरक युद्ध खायजी दिमानि दिवस आ दिन बतांगै ओ खुमो लंगो बा दिन मुंगो बेगो जोंगो गैदरिंग खाय ह्यूमन राइट्स दिवस खायनि पालन खायजा तांगै खायजा बा बेनि उद्देश्य दङ बांग्लादेश सिरंनो रोख्लायनोसो बांग्लादेश विजयनि दि उत्सवनि दिन बा दिन आरो सभा खायो ओ सिगांगो कयेक दिननि आगे खुमो लंगो मिटिं खायनानै चिनि साब जुनालनि खायजा हरनो दङ आइसा दरखास्त निफ्राय आइसा को फुंजाखौ नोंगाखाय आरो थां साइका सा टिपिए रक ओ पाटाल फैनानै दल रक जागा सानले जेरो मिटिं खायना हरबार दिना रायजोबो एकदम को फुंजाक इंलिश बाय दरखास्त सुजाक नायथा गां थाका नों ओ सिगां दिसिन महाराजानो बरक दागा सफा खालायमानो बुलायमानि नों किसिनि ओ जुनाल अफिसाव बुलायनो बगै बंनो जागा दिनानै का आमखाय जागा सारा आमरिया नों हिन दङ नों ताबुनो बिसिनो फन खायदि ता चिठि सारि तेंगाबो रिमांगला खिने अरो गुनुगुल खायमांगला खिने दिनि खा पाताल कइनां खा मुतुइ बर नरक जत्तन कामियाम सायो मुसोब्लु गाय तो रिबे दुछेबो बाक्सा गाय तो दुछेबि मे लाठी दो ओ पाताल कइनां खा आमते दुछेब जा लाठी नाय गाय बकेमनि पखनाया ओ राजा साखायबो बंग गला निनि एनआरसी केस नि थ्रु मुबागरा जतन नुखा चिनि बरम गना जतन स्प्रदेय बिकेरां खल नुखा थांका जोंआफ्रो जारा सिलायबाय जबा खायै जों होमबा टिवाइपिसि नि खायतले मुबागरा नुखा नगरनि जों थांका मुबागरा साव जों थांजाखा एनआरसी केस खेनि जों सय खिजाबले बखाय खायमिया राजा लगी तक बिदि खि दङ निले राजा ने हावति तंगंगे खाय निले बरन को खायबा हा ताबो खाय कुनो जागा नखरि माया मिकु हापलक पे ओ ताबो पे प्राय माया हाय उन दङ मिटिं खायमिया बुजांना खिबि जागो अनेक खाय ताबो एगो खाय दल याकारि थायो ए अमरनो सिनिन नागाने बंखा बसाब विश्व हिंदू परिषद उत्तर पूर्वांचल में विक्रम बहादुर जमातियनि गुस्ती ओ नरक आगिव सिमना मेलाव थांगाखाय ओ मोहनपुरनि सुंदे किनाराव मेलाव थांगा नुना आरो फुतला नाच मोसायो यांगा मोसावो साकातों देखै हाय हायखाय कासा रमै मोसायो बंखामते हाय विश्व हिंदू परिषदनि ओ फुतला बाहायते मोसायो जाबाय दङ एका और फाके पेव हिंगाखाय कोन समयखाय फाइनाय महाराज नेर दफा हांखाय जखन बिनि बन जनगण सापोर्ट खाय गेला एंगेंगो थांमायांगला आफुका गोबगरान थानि फाइफैनाय जय मात्रा किसे बिनि बरक बांखा आफुका महाराज न नरै ब आलकादा थानानै बखाय अमरनो सिनिना नांगोसों जदि तिनि बुबाग्रानि कयमुंबाय आहाबान खायमाबाय तिनी निनी आईएनपीटी नि हुई फाइमा खाय त्रिपुरा स्टेट पार्टी हुई फाइमा खाय जत पार्टी नो हुई फाइमा खाय जों पाताल खैनानै तानि बेबागनो पाताल खैनो तमले नरबत बरम रि बुबागरा एदिसे बसाना बगे सिप दिखाबले ठीक है जेने मुसुदि दा बन नन रिमान सिनोबे हा निनि बुसानो जे सार मासे दलो रांदि मानबा रिउइ माया आबो बसे कोई थांगाबो आगे खाय बुबागरा आयो ब्लक तमन अला खाय प्रेस मिटर मुखा प्रदर किशोर देवबर्मा जेमन बुफायो
বিল কাকানি বসরা হায় এই হইল অবস্থা আছে রাজনীতিক সম্পর্ক তখন করি পালন কোন অহানি বুবাকার নেই বিনিপদেশিন সম্মান তংনানি নাঙ্গো হ্যাঁ সম্মান খাইना नांगौ हालि बुबाग्रांगै राजनीति बाय जों बुबाग्रा तामनि बागै सम्मान खाय जों तिप्रा मता खायदिले बुबाग्रानो सम्मान खायबा अ हालि बुबाग्रा अ हालि मालि ब आबन बागै जों बनो श्रद्धा खियो जों बनो खुलुमो गोबां मा बयस्क बरक दुर खायला खायलै गलायै खुलुमो बुबाग्रानो तामनि बागै खुलु अ हालि बुबाग्रा आबनि बागैनो ताखुरा बुखरा बुबाग्रा सावो যিনি লাস্ট ফাইট 2023 বিধানসভা নির্বাচন তাঙ্গি লাস্ট ফাইট 2026 তিনি ডেলিমিটেশন নংনায়